যতনানো ফুংকাহাম आं नरक तो आनो जतन सिनि बायखाना आं बिशाल देब बर्मा करबुक नतुन बाजार मालबासा kaisa sagman ingke haisi ang tipramo thaya kari tangai IPFTO faikya buini kaisa question botongo baksa ba hinkana ba hino je ticket ni bagai thango na ticket jodino ticket ni bagai hinke ano IPFT bu mono bongkul ni bagai ano offer kya ang na hinyamo kubi kono sana thangke ang tangai ajago bosayaba ba tangai nangyaba kaisa angke haisi जों IPFT party ang join rumani ingke kobangma borok saka candidate malia bisal haini bagi si bahai kengkhana omo kogya do candidate kogya maharajano sung jotona hamjago ang bisal bo hamjago ta bo hamjago omoya matter boya matter hingke haisi chini korbuk sub division notun bazar malbasa constituency o samung sabo khlakya bos important hingke lukurok no ang sanane nayo जों सामं आं तिप्रामो था तंफ्रोबा आं हाइकेनो सामं खायो ताबो IPFT तंगै बा हाइकेनो सामं काम खायनाय आं खलायनाय नो बानि चेन्ज जोंया जों करबुक नि बागै ताम खाया तंखा करबुक सब डिविजन बागै जों जतन खायखा आबनि बागै आं सानाय आं केबनो ब्लेम रिया बुइ बाक्सा सानाय महाराजा टिकेट दियानि बागै टिकेट नि बागै टिपे आं IPFT जखन आं मालायखा आनो टिकेट बर अफार से खायखा आं वान सुगिस नायखा पा तिप्रामो थाले हाइसि अरले लगे लगे सानो टिकेट अफार खायो किन्तु आं आरो आं नाङेब्ले किन्तु हा अमो काइसला आं साओ जों दफानि बागै सामखायनाय तिप्रामो थाओ तंगो गोबांवा लिडार्स न तंगो आं तांगै आं तिप्रामो थानो याकरि मा फायखा आं बो मो हिने आं बुम सालिया नरक जतन तलक तलक साइमानाय तमानि बागै आं अमबो सानाय आगि IPFT क्राक दंगो आप्रोचिनि किसा लिडार रक साया तंमानि बागै आप्रोक बायखा ताबुक सेम तिप्रामथा ओ अन्ते हेंखा माने जत लिडार खामियाव को गया काहामबो तंगो हामियाबो तंगो अब जत जागानो तंगो हा ताबुक जों साइमानो all fight on my body. Inge जों तांगै तासिं कल फायमानि बागैसो इंगे तांगै जों IPFT न लगिरनाय हिनमान इंगे डेभलप जों नायो उपर महल बरक त्रिपुरा लैंड बा ग्रेटर त्रिपुरा लैंड सानो आबो उपर महलनि बेपारसै जों ग्राउन्डनि बरक जों ग्राउन्ड जारा ग्राउन्ड लेभेल तंनाय बरक नायो बिनि तै कारेन्ट लामा किसा मिसा चिकन मिकन बस इन पारानि बरकनि बागै इम्पोर्टेन्ट जों खाय तंगो जों खायाबोते हाया जों खाय तंगो हायनि बागैनो आं सावो प्रणब त्रिपुरा IPFT नि कैंडिडेट बचराय काहाम चीनी जारा लीडर्स तंगनाय बरक जतन मोटामुटी काहामना तंगो चीनी तिप्रामो थानि जारा तंगनाय आं बेसिरभाग आं सानाय चीनी किन्तु बरक बुजिखा आनि चीनी दलनो पनसे थांनायो जाया साजाका तिप्रामो थानि इंगैसि BJP ओ जयनिं रगनायनि बुसुक जोंबो बोखाले नांगो जों साना थांगे 2007 नि सिमिं जों कांग्रेस महाराजानि लगियो जों आं पियर खा सिसुगै आं महाराजानि लगिबो पियर सिसुका आफ्रुका आं सिका 2013 नि सिमिं महाराजानो लगिर मानिसि गे सिनि तामसाय तंहा बो बरक साइमानाय महाराजानो लगिरो हिनै यु डॉक्टर सियाफा नङै मानो गे आबानो आं आसु साना थांया हायफानो आं नायो चीनी करबुक नतुन बाजार मालबासा
जोंबो काहामनानो जों अलबो खायसुखा। जों